गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। फुंजानि रानिं खालामबाय, नै गोलोमजोब्बाय। मथा-मथि 6 किल'मिटारसो खारजाबाय दिनै। समा नै दा 4:58 जाबाय। अके, आं दायो थाबायबाय ससेनिफ्राय। बेनिफ्राय दा थांनानै दसे प्रेक्टिस खालामहैनोसै फिल्डआव। अके, लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। नेक्स्ट मिनि ब्लगाव लोगो मोनसिगोन आरोखि ना लोगोफोर। आं दा न' फारसे थांसै। बाय बाय।